गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। मिज'रामनि साइसुएल जिल्लानि सिङाव थानाय नंगया गामिया नेशनेल पन्चायत बान्थाखौ मोननो हादों। थांनाय 7 एप्रिलखालि पन्चायती राजनि मिरु मन्थ्रिया कर्नाटकनि मुल्लुगेनि उनाव नानाजी देशमुख सार्वथाम पन्चायत सत्ताधिकार पुरस्कारनि नैथि मासिखौ नंगया गामिया आवग्रिनो हादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मिज'राम रायजोनि गासै गामिफोरनि गेजेराव नंगया गामिया गिबिसिनै बे नेशनेल पन्चायत बान्थाखौ मोननो हानाय मोनसे गामि। जयभद्र हागजेर गोसोखां गोजौ फरायसालिया 40थि गायसननाय सान आरो बारग' फरायसाफोरजों लोगोसेयै मोनसे मेल खुंफुंनाय जायो। फरायसालिनि लांगोनायावनो खुंफुंनाय गायसननाय सानजों लोब्बा लानानै फारियै फालिथाय आफादनि आफादगिरि देबरन्जन बर'नि दैदेननायाव गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै गेवलां मेलखौ बेखेवना होयो। बे गेवलां मेलाव बाहागो लानानै दिपेन बर' बिथाङा बुंदों, बारग' फरायसाफोरनि जयै मेल खुंनाया जोबोद बाखनायथाव। लोगोसेयैनो बेबादि मेल खुंनाया जोंनि खौसेथि आरो फोथायलायनायखौ फिन फोथांफिननो हायो। बिथां दिपेन बर'आ साफ्रोमबो बारग' फरायसाफोरखौनो समाज आरो माहारियारि दानायाव बाहागो लागिरि जानो खावलायदों। मिरुनि आयेन मन्थ्रि किरेन रिजिजुआ लामानि जाब्रबथायाव खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों। आयेन मन्थ्रि किरेन रिजिजुनि गारिखौ गंसे ट्राकआ सौख्राङो। नाथाय खाफाल गोनाङै मिरुनि आयेन मन्थ्रि आरो माखासे रैखाथि हान्जायाबो जिउ रैखाथि मोननो हायो। जाथाया जादों जम्मु काश्मीरनि रामबन जिल्लायाव नुजाथिदों। लिगेल सार्भिस केम्पआव बाहागो लानो थाखाय जम्मु काश्मीरनिफ्राय उदयपुरसिम मिरुनि आयेन मन्थ्रि किरेन रिजिजुआ थांबाय थानाय समावनो हरखाबै गंसे ट्राकआ मन्थ्रि किरेन रिजिजुनि गाखोनाय गारिखौ सौख्राङो। बे जाथायाव गारिया खहा जादोंब्लाबो आयेन मन्थ्रिजों लोगोसे सासेबो रैखाथि हान्जायानो खहा जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। मन्थ्रि किरेन रिजिजु बिथाङा बे जाथायनिफ्राय रैखाथि मोननायखौ समाजारि बिजोङाव फोरमायनानै होदों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै जायगानि पुलिस बिफाना फोरमायना होदों। भारत उदांस्रि जानाया गोबां बोसोर बारलांबाय, लोगोसे जोंनि आसामाव गोबां बिथिङाव जौगाबाय होननानै स्ल'गान होनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो जोंनि रायजोआव मोनसे गामिया जौगाथायनि जेबो नेरसोन मोननो हायाखै। बे गामिनि ओनसोलाव दासिम मोब्लिबनि राहा, पाक्कानि दालां आरो गोग्गो लोंग्रा दैनि जेबो मोजां खाबु मोननो हायाखै। फिसा गिदिरनिफ्राय लानानै बे गामिनि सुबुंफोरा हान्था-मेला खालामनायनि फारसे खैफोदजों भुगिनांदों। गोबां बोसोरनि उनावबो बे गामिनि रायजोफोरा सरखारनिफ्राय मोनसेबो खाबु मोननो हायाखै। बे ओनसोलानो जादों जनाइ महकुमानि सिङाव थानाय गालिसाफ्रि गामि। बे गामिनि सुबुंफोरा औवानि बायला-जिला दालांजोंनो सानफ्रोमबो हान्था-मेला खालामनानै जिउ खुंनो गोनां जादों। बेनि अनगायैबो दैखौ बारनो थाखाय फिसा गिदिर नावनि हेफाजाब लानो गोनां जादों। बे गामिनि रायजो-राजाफोरा लामा आरो दालांफोरखौ थाबैनो लुफुंनो थाखाय आसाम सरकारनिसिम दाबि खालामदों। आसामाव गुबुन रायजोनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनायखौ रायजो सरकारा बन्द' खालामनानै होदों। बेबादि बन्द' खालामनायावबो माखासे दुथां सुबुंफोरा आयेननि बेरेखायै दाउफोरखौ हरनि समाव खाबु लानानै सिखावै गारिजों लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो सिखावै ब्रयलार दाउ लाबोनाय गारिखौ साबकाटा पुलिसनि गोख्रों दिथा होनायनि गेजेरजों जुवेल बस्तियाव ब्रयलार दाउजों आबुं जानाय गंथाम बलेर' पिकआप गारिखौ हमनो हायो। आरो कसुगाव पुलिसनि गोख्रों दिथा होनायाव गंसे गारिखौ हमनो हानाय जायो। सरकारनि बिथोन बादियै मैया गासिबो अफिसारफोरनि नुजाथिनायाव गसाइगाव सहरनि 5 किल'मिटारसो जानथायाव थानाय हाराफुथायाव गोबां बिबांनि ब्रयलार दाउफोरखौ फबनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फबनाय ब्रयलार दाउनि बिबांखौ 2600 होननानै फोरमायना होदों आरो गासै ब्रयलार दाउफोरनि बेसेनखौ 12 निफ्राय 15 लाखसोनि जागौमोन होननानै मिथिहोदों। एमएलए बिस्वजित फुकन आरो इएम प्रदीप सरगयारिआ उरियामघाटआव गोबांथार बिथांखिफोरखौ बेखेवदों। उरियामघाटआव एमएलए बिस्वजित फुकन आरो बिकेडब्लिउएसनि इएम प्रदीप सरगयारिआ फारियै उरियामघाट गेवलां जौसां, मडेल अंगनबादि मिरु आरो गलाघाटनि धनसिरि हालामनि उरियामघाटआव थानाय बर' बिजोंनि फरायसालि बिनेश्वर ब्रह्म बर' गोजौ फरायसालिनि गोदानै लुफुंनाय उफ्रा थाखो खथाखौ बेखेवनानै होयो। बेनि अनगायैबो उरियामघाटनिफ्राय टनटला जानानै सिसुपानि थांनाय लामाखौ सिसि ब्लकजों लुफुंनाय हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायो। बे लामाया जाफुङोब्ला
दैयां दैमानि सेराव थानाय गलाघाट आरो धनसिरि फारनैयावबो रायजो जानाय गाहाय बर' रायजो राजाफोरनि समाजारि जिउ खांनाय आरो फोनांजाब राहाया साबसिन जासिनगोन। हाबाफारियाव बिडिअ'जों लोगोसे जायगानि एबसु, इउबिपिअ, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि केस होनायाव दावराव देख्रेब नार्जारिया हमजायाखै, लोगोसे बिसोर हमजानाय केसजों जेबो मिलाया होननानै चिरां जिल्ला एबसुआ फोरमायदों। दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना 3 दाननि उनाव जेलनिफ्राय उदां जानो हानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय नुनो मोन्दों। बेखौ लानानै चिरां जिल्ला एबसुआ गोख्रों फिनजाथाय खालामनानै बुंदोंदि दावराव देख्रेब नार्जारिया मानि थाखाय हमजादों बेखौ एबसुआ जेबो मिथिया। बेफोरबादि रायजोफोरनि सिगाङाव नंखाय खोथा बुंना बानसावनायनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारिया गोजानाव थानांगौ, नङाब्ला आयेननि राहा लागोन आरो बिथांमोननि हमजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जेबो सोमोन्दो गैया होननानै गोख्रों रावजों बुंदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।